हाय लोगोफोर आंनि आबाया हस्पिटालाव दङ स' आङो दिनै आंनि आबा आरो आदामोनजों कल रेकर्ड रायलायनायखौ आं नोंथांमोननो खिथादों स' अन्नानै नायलांदो आं बेयाव भइस रेकर्डखौ होनाय जायाखै माने हस्पिटालाव रायलायनाय ना थ' बुंदों आंनि आदाया मास्कखौ गन्थं खुगा मोजाङै फांनानै लानांगौ होबथेनानै लानांगौ होननानै हस्पिटालाव माने बुंहरबाय थादों आरो जों भिडिअ कल रायलायनायाव दायो मा होनो अपारेशन खालामखांनायनि उनाव आइसि रुमनिफ्राय दिहुननानै दायो सिलेन होगासिनो मानसिखौ सिलेन होगासिनो दायो अब्लाबो नायनो होननायखाय माने आदामोना भिडिअ कल रायलायनाय जादों माने जोंबो नायनो लुगैयोना जोंबो गोजानाव दङ गावनि बिमा बिफा आइया एक्सुवेलि माबायाव दङ न'आवनो दङ क'क्राझाराव स' थांनो हायाखै गोजानावसोना दायोथ' तेजपुरावसो दङ हस्पिटालाव थ' बेखायनो आइया न'आव हारसिं दङ आदामोना गासैबो हस्पिटालाव हेल्प हैगासिनो आदा साथाम ओमफ्राय आदा सासेजों आंजों दायोथ' बाहेरायाव दङ ना बेखायनो जों नायनो लुगैनानै दा नायनो मोनाखै बेखायनो भिडिअ कल रायलायनाय जादों मानसिया बहुत दुरबल जाबाय बेखायनो सिलेन होगासिनो नै बेनोमोन माने फेसआपखौ दाबो पाइप होनाङो जिमानाखि मा होनो मोजांसे हामागौमानि माने हस्पिटालनिफ्राय हगार हरनाय नङा जादों थ' दायो जेनेरेल रुमाव दोनगासिनो नैबे माबा मा होनो हासुदै स' बेबायदिनो बहुत खस्थ'जों दङमोन मैयानि दिनावसो अपारेशन खालामनो मोनबाय स' अपारेशना मोजाङैनो साक्सेस जालांबाय रायजोफोरनि हेफाजाब होनायाव आर'ज खालामनायाव दायो मा होनो नर्मेलाव दङ मानसिया नैबेबो आदिबासि होनदों थ' बिसोरबो बिदिनो माने जेनेरेल रुमाव दङ नालाय दायो थ' मोजाङै था मे गड ब्लेस इउ बुंदों आरो जोङो रायलायदों स' सिन्था खालामनाङा इसोर दङ होननानै माने रायलायनाय जादों बेजोंबो बेमारि मानसिफोरना बिसोरजों हेपि रायलायनो गोनां जायो दुखु दाहाखौ लाखुमानानैबाबो खुसियै रायलायनो गोनां जायो बेमारि मानसिफोरजों नोंथांमोना खोनासंनो लुगैदों जानांगौ रायलायनायखौ जोंनि कल रेकर्ड रायलायनायखौ नाथाय आं भइसखौ होनाय जायासै अन्नानै सरि नैबे आबाखौ सिलेन होनांगौ सिलेन दङ आरो नैबे गंसे होगासिनो दङ माबोरै ओंखाम हादोंना हायाखै होननानै सोंनाय जादों थ' जानो एसे हादों होनना बुंदों थ' जों बुंदों एसे नाजाबाय था एसेबाबो बेबायदि रायलायनाय जादों आरो मुब्रुं मुसि रायलायहरदों मानो उन्दुना सिखारनाय बायदि नुदों होननानै बुंदों आरो बाबाया आदाखौ आदाया बुंदों खामानि मावनायमोन आङो ओंखायनो बिदि नुदों होननानै बुंदों आरो स' आं सोंदों आरो आदामोन सानैयालाय आं बिसोरजों रायलायनो बिथां होननानै बुंदों आरो बिथां माने
न' सिङाव दङ न' सिंनिफ्राय हस्पिटाल रुम सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारनो मोना बाहेरनिया सिङाव हाबफैनो मोना बेखायनो आदा सासेखौ माने मा होनो कल खालामनो थिनदों आरो आङो कल खालामनो नागिरदोंमोन आं कल खालामनो होनना बुंदों नाथाय आदाया भिडिअ कल मालाबानो खालामगासिनो आरो स' आं नायाखैमोन दासो नुबाय बेबो आंनि सेकेन्ड ब्रादार आरो आं सोंबावदों आदा सासेयालाय आरो स' आदाया बुंदों बे बाहेरायाव दङ होननानै हैथां होनना बुंनायखाय हैनो थांगासिनो आरो बे दायो नायलायबाय था मोखांजों मोखां नैबे आंनि दुइसिन बिदा बियो हाबा जायाखै स' साथाम बिदाफोरा हाबा जाजोब्बाय फेमिलि जाजोब्बाय न'खर जाजोब्बाय एक्सुवेलि गोरिबनि फिसा गोरिब न'खरानो थ' गोबां मा होनो प्रब्लेमाव रां थाखा फैसानि प्रब्लेमाव थायो अब्लाबो जि गरसे गरनै खामायो जों हेपियै थायो आरो स' बाय बाय गासैबो रायजोफोर